लाय नुजेनबायानो नुदोना अ बेखौ होनदो बाला बै सिख्लाफोरखौ होनदाङो बिदिनो उन्दुग्लेम थायो सान्दुं सायो बेफोरखौसो नायबाय थादों नामा नोङो बेरायनो फैनाया माबार फैनो बाफै नायाखैमोनलै बोरैबा मेगन फिदिंनायाव नुफ्लांहरदोसो बेखायनो फैनो बायोलै आङो फेमिलिजों Okay, go this side. दे इउ गो फार्स्ट फादार इन ल जट पट दिगदार सालाफ्रा बैनाय इउ वाइट हियार इउ स्टे हियार What brother-in-law ओइ मैथा खब्ला नों थौग्रो आइजो थां आइजो र'लै नोंखो आइनिसो खोथानो हागोन आं बेलेग कायदा लागासिनो नोंखो र' दाय सोरबाखि बिदि बिचफोराव बिजामादै बिहाव फैयो नालाय जट पट आंलाय बेयाव सिख्लाफोरनि बिकिनि गाना थानायखौसो नायनो फैखादों दा बिसोरनि सिगाङाव नायनोबो हाया मानोबो हाया दै महा जारला ना बेनाय we will slowly back walk दे walk Okay come on आयै माइसि रग आराम साफा सिख्लालै माथो होगारगारनाय सिख्लां रखरा Hey man what are you looking for sister I'm looking for you because you are looking very beautiful Okay thank you Hey बहा थांगासिनो र' नै थांगासिनो दा नोंसोर बेरायबाय थागोनलाय Where are you from buddy sister I'm from Assam India from India my wife you like a foreigner same you are Nisna foreigner hinjaw wife Okay nice to meet you and you are like where are you from Oh I'm from this country New York New York Boria good Thank you sister one thing mana will you give me your mobile number mane WhatsApp number No sorry I cannot recognize you Hey mana गासिनो बेयाव थांगौले रया दे नाम्बार मोनासै माथो होनो मोनबाय बेनो जटेस्ट What a stupid guy बरियालाय माथो बेयावबो जायगाफ्रालाय नाइस भिउ ना सागर जिंखाय स्रो बारनांफैलायदो माथो Yeah it's very cool here See we have flavor we have sounds Wow so wonderful Yeah, the atmosphere is very good here. Come on dad let's take a selfie Okay, here. You too dad The pizza is very good here Fresh here Okay, everybody come on. Close up. I'm gonna take photo shot. बा जोंखौ लाफालाय आरोना फै नोंसोरबो दे जों बर' थब्र'खाय नोंसोरजों थाफानो समायाबो जानो हागौ नोंसोर मालाय गुफुर फरेनार ना फैया मानो नोंखौलाय माला बिदि होनखो बोरै होनथारैनो दे जोंफोरनि मोखाङा दाब्ला Hey, दुब्ला ना everybody come on. Let's gather up. आच्छा दे बा आंलाय आंखौ लाफाया नामा फट' लानायाव र' मैथा खौला फिसा नों थाथ'ब्रा बा मानसि नायगार अयथासारलै Everybody get ready. 1, 2. Okay, jump. Nice shot. साफा उथिदों ना बेयावसो बुस्थुआ भिरि लुकिं गुड ना What? दै जाम्बा गुड लुकिं ना लेथ्रा लुकिं Yeah, good looking. Let's picture. डेन्जार अपमान मोनलायलांबाला खांजानाय गथ'खौ बिदि खालामा खोमालै दै थाबाय थाला लांयाव ओइ बहा थांनो नागिरदों बिथिंलाय आंखौबा फट' लाफायाखै दानो दैयाव बारसोमगोन आङो बे गथ'जों थिबो गैयाहाय Okay, everybody come on. Very naughty boy I'm getting very disturbed yes लै बैना he is very okra boy लै Okra? What okra? अख्राखौबा दा मा होनगोनथाय जिखुनु he is very दुस्ट very not माबा मा होनगोन बायदि Damn stupid guy What are you talking nonsense जावलांखोना फबलांखोलै बे बिबनालाय फेमिलिजों फैनाय माने बेबायदिनोलै दिगदार बिन्दास जाया बेरायनोबो मोना मानोबो मोना मोजां नायनोबो मोना दै हारसिं फैनायनि मजायानो आलादा नै नायजिर सिख्लाफोरखौ नायनो हागौमोनलाय रायलायनो हागौमोनलाय लाइन लानो हागौमोनलाय सानैबो हनै दलद रग' साफा साफाथार माथो आइथिं आरो बोरायरायानो आसला सिख्लाजों लाइन मारिबावदा आसला बा सदा डेन्जारलै Hey buddy what's up What are you talking about WhatsApp number Stupid man Okay where are you from I am from India Assam sister Okay are you first time here yes first time जिरायहैफाना रायलायबाय थानोसै नामाब्रा आंलाय दानो हिनजाव नुफैबा दैयाव नारसोम सस्रोमबाय थाबा थैबायलै आयै बेबायदि सिख्लाफोरखौ खान्दा ड्रेस गाननाय नुबा मेगना आंना दोरोदनो बायो माथो बहा चान्स मोननांगौलै बेबायदि Hey buddy what are you talking about What language sister I'm talking myself on my local Boro language Can you speak English थोड़ा something little I know दसे गोगोम जिरायनानै रायलायफानोसैलां
लफायनोसो खायदा लानायलायनो र' Are you okay? yes साला सासेसो लफायनानै आमेरिकायाव आलासि बानायबावनो हागौमोनलै ओइ लाजि गैयै हौवा मा मोनगासिनो बेयाव हा लाजिनो रोङै साला थांगौलै र' सुखुवा बुखाव खायसोल' साला Hey, your wife is calling. Go. लै ना बाय दे सिस्टारमोन डन्ट माइन्ड Okay. Okay, let's go. Where, Dad? Let's have eat something. Okay, then. Go. बेलाय मा मोनगासिनो बेयावलाय ओइ फालोआव गांसो जानो रोङि मा हारसिंनो जिरायबाय थाखो बेयावलाय र'लाय एसे जिरायनो आराम मोनदों र' बेयाव फिल्मफोरावसो नुयोमोन साला दिनै फाइनालि जिरायनो मोनबायलै फै माबाफोर जायनि रेस्टुरेन्टआव दे नोंसोर जाहैथ'लै बिमा आं दसे इयावनो जिरायथ'नि र' मा जिरायबाय थाखो बेयावलाय जाम्बा बादि लोगोसे फैनायानो बिदि थायो नामा हो जमा फैनायानो आलासिलाय जानाय आरे नोंसोर जाहैग्रोना आं दा थांगासिनोथ' मा मिलै मा होनो बाबाया एसे आलदा थागासिनोलै माबाफोरसो चान्स लादो खोमा दिलै इयो कुछ तो गड़बड़ है थोद जाम्बा गथ' गोदावसोरा हरना बेयाव Hey, what's happened? Come on. फादार-इन-ल you first go I will go later next after some time Okay, as you wish. लाजिनायसो मोनबाय आं माबायदि आखल दिन्थियोथाय तारिका आं उखैयाखैलै नोंसोर जाहैग्रो आंहा दसे आराम लानि बेयाव फै राजा थाथो बेयावनो बेयाव आन्दा थंबे बाबा मालाय जायगायाव फैना बांद्राय देखायनो नाङा एसे थाल्ला फै गारखोमा लागोन बेखौ थांग्रो दरखार गैया आजिखालि गुगोल मेपानो लांजोबखायो आन्दायखाया दसे उन्दुग्लांनायनि र' आं बुस्थुआनोथ' माबादि आयै दा फरेनार सिख्ला सासेसो मोदोम नाफैना होनायबा खम आराम मोनगौमोन आङो बार स्रो नांनायजों सान्दुं ज्रोम नांनायजों फरेनार सिख्ला मोदोम नाना होनायजों खम गोदो उन्दुलाङोमोन आं सथिया आयै Excuse me, sir. Sir, who the hell are you? Sir, do you need anything else? Mane what? I mean, do you need anything else? Tea, coffee, beer? What? I don't know need. Ma janla mala sing philabaile. Sir, actually, this place is our. You have to pay for this. For what? Ma janla menla talking, huh? Who are you? I'm who? You don't know my level. Why are you disturbing me, huh? I'm only resting lo sabra yaar. Sorry, sir, then get out from here. Oi, you get out me, huh? You get out me, huh? Angst get out philai dis. Sorry, sir, you have to leave from this place, okay, please? Go, bring me or get me beautiful girl for massage my body. Oh, do you need girl? Yes, I need beautiful foreigner girl for my body massage. Okay, sir, please wait, sir. I'm calling our beach girl. Salah aram seklafra fina gari tak frara ladadai asa sepikat. Ro, ini selek thang marbai nama berangku karena nih. Bate, kunu apoti na. Oh, hi, hello. Can I help you, sir? Ayo, sarin lay deh. Sir, do you need help, sir? Can you body massage me, Zaro? Zaro sukla lang be. Massage. Okay, sir. How long should I massage for you, sir? Hai, jikuno 5 minit massage deh. Okay, then please, sir, lie on here. What talking, madam? I don't know. I said please get down here. Okay. It's okay, good. Foreigner seklajeng malis nadanani sima jafungbaय lekna. How do you feeling now? Boria, very good feeling right now. Okay, thank you. Masih gurai, redup, akhayलै. Ang bobaw dong, soरगोआव dong na katalau. Sir, if you don't mind, I would like to ask you something. Okay. Could you tell me your address, sir? I'm from India, Assam. Hey, bisi kita bono bra. Okay, nice to meet you. Do you want to go our country, India? Yeah, of course. I want to travel there. I'm here. India is very good country. Pagli ko lo pani sinama branglay. You're so handsome. You look like Chinese boy. I'm not Chinese boy. I'm Boro Singra. Are you single or married? I'm single right now. I'm not married. Oh, okay. Isi lain olah boleh pikir na bara bustu lain mabelai. Kusingra mudla mental mana nunai ba hong kudai golena naik kembali da. Sir, time is running out. What about massage? Roh, massage tasas. I want to talking with you. Sir, you have to pay $50. What? $50? For what? For massage? I thought free massage here. No, sir. There's nothing free. You must pay for everything. Thui baile rokora anglai free oरैनो माबानासो माबा मालिस नाना होदो सानदोंमोन सेस दाथ' आंनाव फैसा गैया हिनजावासो लादोंमोन थै बायले सेस रखरा What happened? Any problem? Nothing nothing I have no money so I'm calling my wife. Hey, you said you're single? Are you kidding me, huh? You married? Wait bro silent
ओइ बिमा ओइ अबाव दं नोंसोर ओरै फैदोलाय दहायनिथिं ओरै फैदोलाय मानो मा जाखो जिखुनु नों दहायनिथिं फैलाय बिमा आं एसे जारलायाव गोलैना दं आं बारा बुजाखै माबा आंखौ बुनो नागिरदों खोमा माबा आं ओरै फैलाय बेखायनो दहायनो बुंखादोंमोन आं नोंखौ साला रायलायनो रोङा मा रोङा बेयाव थाबोनानै बेयाव फैथ'ल'लै बिमा बुहुद दिगदार हो गया What happened, my son? he is in trouble Oh shit, damn it. she is coming there sister she will pay I have no money please wait Hey bro, time off. You should pay $50. ओइलाय सामब्रामा बेनो साला एक नाम्बार साला आंखौ ओरैनो देरख'गारबाय साला ओरैनो सिख्ला खेबनैसोल' बिलिरनायावनो खानायाव साला नोंखौ What are you talking about? she is just little something making doing massage इयावनो $50 हो Yeah, it's different on time, bro. साला लबावनो सेसलै आंबो ओरैनो लुकुर लाकारबो खालामनो मोना मानोबो मोना थोद ब्र बाखि हापेन ना नन हापेन हियार बाखि I don't know your language, bro. You must pay. बाखिखौबा इंलिसाव मा होनबावगोन दाबा साला जेरावबो फैसानिल' खारबार जेराव फैसा गैया बेयाव इन्टारटेनमेन्ट गैया इन्जयबो गैया साला दै फ्रि होननाय बुस्थु गैलालै माथो जेरावबो मानि इज एभ्रिथिं जेराव फैसा गैया बेयाव सनमानबो गैया मा जादों मा जादों फैबाय मोजांसो होनदों हो हारसिं थालांनाङा होननायखौ माबालै बिमा रायलायनायल'आवनो माबा फैसा बिदों रायलायनायल'आवनो फैसा लायो नामा सोरबा नों माबा मोनसे खालामाबा खालामाखैलै बिमा माबा $50 गोजो बिला बायदो ओइ सिख्लासो रायलायनायल'आवनो hey what did he do $50 per body massage. सेस जानाय नङालै रखर खारखायाबा दाम जागोन नोंखौ बिमा मा खालामदों बेबा खालामफ्लांदों ओरैनो फैसा गैखायो साला बिमा here you are okay साला बे मानिबा मालिस नाजानाय हो बेखौ आं मालिस नाग्लिजोबगोन र' दाइस'